उनाव बिथांमोना जोंनि भट होनायखौ जेबो ओंथि गैयै बिसोरो खालामो। ओंखायनो जोङो भटखौ होनो गोसो जाब्लाबो जोङो बेखौ सानफिननानैहाय जोङो भटखौहाय जोङो होनो गोसो जाया। आरो सिगां समावबो जोङो भट होनानैहाय गोबांथार साब्रैसो मानसिखौ जोङो गोजौ लेभेलाव जोङो हरखांबाय। बिसोरो जोंनिफ्राय भट लाखांनायनि उनावहाय बिसोरो देरहासार जाखांनायनि उनाव बिसोर गुबुन हारिनि दिनै मानसिफोरखौसो बिसोरो हाबा खालामो। जोंनि भट होनायखौ जेबो ओंथि गैयै बिसोरो खालामो। बुंनाय माने बाथौ धोरोमखौ दिनै नेवसिगारनाय आरो बर' माहारिनि गेजेराव मोनसे डिबेट लाबोबाय थानायनि बाथ्राखौसो फोरमायनाय जादों। मानो होनबा साननैसो आवगाय बर'निनो सासे लाइमोना ओरैबायदि लाजि फोनांजाबाय, भट बिदों, नाथाय मोनसे बेलेग बाथ्रा बुंनानै जायखौ सयस खालामो बेखौ लानो, माने मुस्लिम खि जा, बर' खि जा, हाबा जालायनांगौ आरोना बेफोरबायदि। आरे सिस्टार, नोंना भुल जाहैबाय बाथ्राया। मानि थाखाय नों बेफोरबायदि सयस खालामनाया गाज्रि जादों दै सिस्टार, गाज्रि मोननाङा। लोगोफोर, भिडिअखौ नायलां। मोननै आपडेट जादों आरो मोनसेया जाहैबाय बर' बाथौ आरो खृष्टान मा जालांखो नांलाय खमलाय हो? नोंथांमोना भिडिअखौ फुल जोबजासे नायग्रोना ला। मोननै आपडेट जागोन, सासे सिस्टारनि भट बिनाय आरो मोनसेया बाथौ खृष्टाननि। एक्सुवेलि बाथौ खृष्टाननिया ओरैबायदि जाहैबाय नांलाय खमलाय, बाथौआ ओरैनो, खृष्टाना ओरैनो नांलायनाय, माने जावलायनाय, माने इसोरखौजों जावलायनाय। बाथौआबो इसोर, खृष्टानाबो इसोर। आंनि थाखाय मोननैबो मोजां आंनि थाखाय दै। लोगोफोर, खुनु नांलाय खमलाय खालामनो जेबो दरखार गैया। बाथौजों खृष्टानजों मिलायलायनानै था दै। इसोरफोर आयंआ दा बुंदों, खृष्टानफोरा बाथौखौ रायदोंनो, बाथौआ खृष्टानखौ रायदोंनो। जों नायग्रोना लानोसै दै भिडिअआ माबायदि जाहैगोन। जेबो जोंहा बर'जों बर' बा हले खालि नांलाय खमलायल'। गुबुन हारिया जोंनि बर' हारिखौ बुथारदों, जिनाहारि खालामदों, बेखौ मायबा खालामनो दं? रावबो हायाखै। बर'जों बर'बा हले आखाइयाव हाथियार लानानै बुथारलायनाय, माबालायनाय, होसोलायनाय, मा जाखो बेलाय? खुलुमबाय। गिबि गिबियावनो बयनिसिमबो दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि जानानै दिनै ससियेल मिडियानि गेजेरजों बयनिसिमबो मोनसे बाथ्राखौ रोखा खालामनो होननानै सानदों। मानो होनबा बाथौ धोरोम आरो बाथौइजिमखौ लानानै गोबां ससियेल मिडियाआव दान्थे बिदान्थे खालामलायबाय थानायखौ जों नुनो मोनदों। आरो जोङो दुलाराय बाथौ गौथुम आरो बाथौ धोरोमारि जानानै दुखु मोननायबो फोरमायदों। मानो होनोब्ला बर'नि गुदि बाथौ धोरोमखौ लानानै ससियेल मिडियाआव एसेबां दावराव जानाङामोन। सोर बाथौइजिम लिरगोन, सोर लिरा, बेनि बाथ्राखौ लानानै गोबां ससियेल मिडियानि गेजेरजों दान्थे बिदान्थे खालामनांगौनि जेबो गोनांथि गैयामोन। आरो जों दिनै नुबाय जे दुलाराय बाथौ गौथुमा बाथौ धोरोमारि बर'नि गुदि धोरोम बाथौ धोरोमखौ मुलुगाव गेवलांसार खालामनो थाखाय सान हर खामानि मावनानै दिनै नैबे लेभेलसिम दिनै बाथौ धोरोमखौ जौगाहोबाय बर' माहारिनि गेजेराव। आरो बेखौनो लानानै गोबां बाथ्रानि दान्थे बिदान्थे खालामलायबाय थानायखौ हयथ' जों दुलाराय बाथौ गौथुम आरो बाथौ सिबियारि जों बयबो जोङो दिनै नुदों। गोबाङा बाथ्रा बुंदों, गोबाङा बाथ्रा बुङाखै। आरो बेखौ गोबां सैज्य आरो बोराइ बाथौनि दहाय लानानै बेखौ बर' हारिनि खौसेथिखौ नोजोर होनानै जेबो बाथ्रा ससियेल मिडियानि गेजेरजों बुंनाय जायाखैमोन। नाथाय बाथ्राया बेजोंसो, दिनै नेसनेल बर' खृष्टान काउन्सिलनिफ्राय मोनसे रोखा खालामनानै होदों जे फैबाय थानाय सेन्सासाव बाथौइजिम लिरा, लिरो लिरा, बेखौ जोङो जेबो बुंनांगौ गैया। आरो बे बुंनाय माने बाथौ धोरोमखौ दिनै नेवसिगारनाय आरो बर' माहारिनि गेजेराव मोनसे डिबेट लाबोबाय थानायनि बाथ्राखौसो फोरमायनाय जादों। मानो होनबा साननैसो आवगाय बर'निनो जोंनि केबिनेट मिनिस्टार बिस्वजित दैमारि बिथांखौबो लानानै गोबां बाथ्रा ससियेल मिडियाआव दान्थे बिदान्थे खालामबाय। आरो जोंनि गेजेराव जे गोबां दिनै माहारिनि आरो जनगस्थिफोरखौ मोनसे इउनिटि खालामनानै दिनै थामोनथानि थाखाय, रैखाथिनि थाखाय बे गोबां सम, दिनै गोबां बोसोर ट्राइबेल संघनि गाहाय नेहाथारि बिबान लानानै खामानि मावबोबाय मानाव गेदेर आदित्य खाख्लारि बिथांखौबो गोबां बाथ्रा जोङो दान्थे बिदान्थे बाथौ धोरोमखौ लानानै बिथाङा मोजां बाथ्राखौ बुंदोंमोन। आरो बेफोरखौ लानानै गोबां दिनै दान्थे बिदान्थे खालामनायखौ नुदों। जोङो जोंनि गेजेराव जों नोजोर बोनो हायो। जों बयबो दिनै सानखांदों जे जोंनि गेजेराव दिनै बर' थुनलाइ आफादनि मानाव गेदेर गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारि बिथाङाबो मोजां बाथ्राखौनो फोरमायदों। दा दिनै जोंनि गेजेराव गमामायैनो जों गोबां बाथ्राफोरखौ दान्थे बिदान्थे खालामनांगौनि गैयामोन। आरो बेखौ दिनै। आरो मोनसे प्रेस मिडियानि गेजेरजों, ससियेल मिडियानि गेजेरजों मोनसे धर्म ब्रह्म संघनिफ्रायबो गोबां बाथ्रा, दुलाराय बाथौ गौथुमनि सायावनो गोबां बाथ्राखौ हयथ' थांखि बिथांमोननि लानानै गोसारहोनायखौ जों नुनो मोनदों। जों थेवबो जेबो बाथ्रा बुङाखै। नाथाय जों दिनै बर'निनो गुदि धोरोम बाथौ धोरोम, बेखौ जोङो दिनै बुंनांगौनि बाथ्रा गैया। सोर बाथौइजिम लिरगोन, सोर लिरा बा बाथौइजिम मोननांगौनि थाखाय जों बयबो बर' हारि हिसाबै जों बेखौ जोङो नाजानोसो गोनां दंमोन दिनैनि समाव। नाथाय दिनै जोङो नुनो मोनबाय माखासे बिथिङाव जे बाथौ धोरोमखौ मोनसे इनाय गोसोजों बेखौ सोंखारिलायबाय थानायखौ, ससियेल मिडियानि गेजेरजों सोंखारिलायबाय थानायखौ जों नुनो मोनदों। दिनै जोङो दुलाराय बाथौ गौथुम हिसाबै गोबां बाथ्राखौ जों दिनै बुंनो हायो। बर'निफ्रायनो दिनै थुनलाइया जोनोम मोनदों। दिनै बाथौ धोरोमनिफ्रायनो दिनै थुनलाइया जोनोम मोनदोंब्ला, बाथौ धोरोमनिफ्रायनो दिनै हारिमुवा जोनोम मोनदोंब्ला, बाथौ धोरोमनिफ्रायनो दिनै बिमानि रावा जोनोम मोनदोंब्ला, जों दिनै बाथौ धोरोमखौ मानो दिनै धोरोमारि आफादफोर बायदि मानो नायदों? दिनै बाथौ धोरोमा जाहैबाय दिनै बयनिबो, बयबो आंगो होननानै दिनै बजबनानै लानो हानांगोन। आरो दिनै दुलाराय बाथौ गौथुमखौबो दिनै माहारियारि आफादजों जों समान रुजुनांगौ। दिनै फारसेथिं मा, दिनै दुलाराय बाथौ गौथुमखौ धोरोमारि आफादजों नोजोर नायनानै जों माखासे बिथिङाव दिनै बर'नि गोनांथार सावरायनांगौ हाबाफारिफोरावबो दिनै सावरायनायखौ लिंहरनायखौ नुनो मोना। मानो होनबा दिनै बयबो बाथौ धोरोमनि बिबानगिरि। दिनै जों बाथौ धोरोमजोंनो फैजोबनाय। दिनैसो जों दिनै मोनफा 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 हयथ' जोङो गावबा गाव धोरोमजों हयथ' बास्लायलांदों। बेखौ दिनै जों सोंखारिनाय नङा। जों दिनै बयबो दिनै बाथौ धोरोमखौ दिनै गनायनानैब्लाबो गुबुन धोरोमखौ सिबिनो हायो, बुंनो हायो। जोंनो गुबै धोरोमानो बाथौ धोरोम जों बुंनो हायो। मानो बुंनो हाया? दिनै बाथौ धोरोमखौ दिनै इनाय बाथ्रा बुंनाय, बाथौइजिमखौ जों लिरा, जों लिरगोन, गोबां सोंखारिलायनायनि बाथ्रानि गेजेरजों ससियेल मिडियाआव होबाय थायोब्ला मा जानो? जोंनि गेजेराव जोङो गोबां डिबेट जाबाय थागोन। जोङो जोंनि गेदेर गोलावफोरखौ जोंनि गेजेराव बाथ्रा बुंनो मोननायनिफ्राय गोजानाव, जानगारावसो दोननानै लागोन। दा बेनिखायनो जों बयखौबो खावलायदों, जों बयखौबो रुजु रुमु थानो थाखाय खावलायदों, जाहाथे बाथौ धोरोम आरो बाथौइजिमखौ लानानै ससियेल मिडियाआव दिनै जाहाथे बेखौ बाथ्रानि दान्थे बिदिन्थि लाबोबाय थाया। जोङो नोजोर बोबाय थादों, बर्मा मिसनारि जिथु मिसनारियाव लांगोनायावनो, लामा सेरावनो, राजा लामानि साखाथियावनो खाम लागायनानै आरो मोसानाय दिन्थिफुंनानै बेहाय मोनसे मोजां सावगारि आखिनानै दोनदों। जों जुदि बेखौ दुलाराय बाथौ गौथुमा गाबोननिफ्राय बोख्लायनांगौ होननानै बुंनायमोनब्ला जों हयथ' बिनि सायावबो गोदान जों सानफिननांगौनि गोनांथि जानानै फैदों। दिनै खाम, सिफुं, जथानि बाथ्रानो बुंदों। जोङो मोनद'खौ लागोन जा मोनबाखौ लागोन? दिनै दुलाराय बाथौ गौथुमा मोनबा गुदुंखौ लानानै दिनै बाहायबोबाय थादों। आरो दिनै जायखौ दिनै मिसनारि बिथांमोना बुङामोन, खाम, जथा, सिफुंखौ जों बाहायनो मोना, बिथांमोनानो बुंदोंमोन। दिनैनि समाव दिनै मानो बे बाथ्राफोरखौ आरो गोदानै जोंखौ सानखांफिननो थाखाय मानो बाध्य खालामदों? नोंथांमोनाबो जोंखौ दिनै गोनांथि जायोब्ला जों जथाय सावरायनो हायो। जोङो मानो बिनि सायाव गोबां बाथ्रा दान्थे बिदिन्थि खालामबाय थानांगौनि गोनांथि दं? नोंथांमोननि लेभेलजोंबो, नोंथांमोननि काउन्सिलनि गेजेरजोंबो बैफोरबायदि जायफोर सुबुङा सोंखारिलायबाय थादों, बिथांमोनखौ बाथ्रासो बुंनायनिफ्राय जानगाराव था होननानै बुंनोसो नांगौमोन। नाथाय दिनै ससियेल मिडियानि गेजेरजों नोंथांमोना दिनै आरो खेबसेबाव बुंबाय, बाथौइजिम जोंनि खृष्टानफोरा, मिसनारिफोरा लिरनाय जानाय नङा। दा मा बुंनाय जादों? गमामायैनो जोंखौ जायखि जाया खेंस्लायोब्लाबो मा बाथौइजिम खलमखौ मोननायनिफ्राय मा बाथौआरिफ्रा गोजानाव थानांगौ, जों बेनि थाखाय दाबि खालामनांगौनि मोनथाय गैया, बेबायदिसो बुंनाय जादों। दा बेनिखायनो बयखौबो खावलायदों। नाथाय जों बयबो खौसे जानानै जों आवगायलांनांगौ। बाथौइजिमखौ सोर लिरो, सोर लिरा, बेखौ समा बुंगोन। आरो जों बयबो बाथौ धोरोमनिनो, बे हायावनो जोनोम मोनदों, बे हायावनो बाथौआ जोनोम जादों, बे हायावनो बाथौ धोरोमा जोनोम जादों। आरो बे हायावनो रायजो संसार जानानै जोङो गावखौनो जोङो नासयनानै लाबाय थायोब्ला जों सोरखौ दिनैनि समा दिनै सोरखौ दुसिगोन? समा दिन्थिगोन सम। दा बेनिखायनो बयखौबो गोसो गोथारै दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि जानो बयखौबो खावलायदों, जाहाथे जोङो ससियेल मिडियायाव दिनैनिफ्राय जाहाथे बे बाथौइजिम आरो बाथौ धोरोमखौ लानानै जेबो दावराव दावसि जायालासे जों बयबो खौसे आगान सुरलांनांगोन। आरो जों बयखौबो खावलायदों, जाय जेरै दङ बेयावनो थागोन। जोङो रावखौबो जोङो दिनै दुलाराय बाथौ गौथुमा नोंथांमोना लिरथारनांगोन बे बाथ्राखौ जों बुङाखै। जों बर' हारिनि गेजेराव जोंबा दिनै भारत गभर्नमेन्टआव जोङो मोननैल' जनगस्थिया दिनै रिलिजियास कलम बिगासिनो दङ। बेनो जाबाय आसामनिफ्राय दुलाराय बाथौ गौथुम बाथौ सिबियारि आरो कर्नाटकनिफ्राय लिंगाय होननाय जनगस्थिफ्रा बिगासिनो दङ। आरो बे भारत गभर्नमेन्टआव जों मोननैल' जनगस्थिया दाबो रिलिजियास कलम बिगासिनो दङ। आरो बेनिखायनो जोंबो जों बयबो, नाथाय जोंबो बेहाय देरहासार जायो। जों बयबो बे रिलिजियास कलमखौ, डिजिटेल कलमखौ बे सेन्सासाव बाहायनांगौनि थाखाय जों गोबां खामानि मावदों। दुलाराय बाथौ गौथुमा खामानि मावदों, अल बाथौ क'र्डिनेसन कमिटिया खामानि मावदों, फिसा फिसा दिनै दालाय। नैबे बिनानाव पिंकि बसुमतारिया दा जोंनिफ्राय भट बिगासिनो, नङा होनबा लोगोफोर? नंगौ, जोङो बर' हिसाबै जोङो भटखौहाय जोङो होलायनांगौ। जोङो बर' फिसाखौहाय जोङो गोजौ लेभेलावहाय जोङो हरनो हायोब्ला जोङो बर'फोरनिनो मोनसे गोग्गाथाव बियो मोनसे जानानैहाय फैयो। नाथाय बिथांमोना जोंनि भटखौ लाखांनायनि उनावहाय, गोजौ लेभेलाव सौहैखांनायनि उनाव बिथांमोना जोंनि भट होनायखौ जेबो ओंथि गैयि बिसोरो खालामो। ओंखायनो जोङो भटखौ होनो गोसो जाब्लाबो जोङो बेखौ सानफिननानैहाय जोङो भटखौहाय जोङो होनो गोसो जाया। आरो सिगां समावबो जोङो भट होनानैहाय गोबांथार साब्रैसो मानसिखौ जोङो गोजौ लेभेलाव जोङो हरखांबाय। बिसोरो जोंनिफ्राय भट लाखांनायनि उनावहाय, बिसोरो देरहासार जाखांनायनि उनाव बिसोर गुबुन हारिनि दिनै मानसिफोरखौसो बिसोरो हाबा खालामो। जोंनि भट होनायखौ जेबो ओंथि गैयै बिसोरो खालामो। दा प्रिथि बसुमतारियाबो बेबायदिनो जागोन खोमा, पिंकि बसुमतारियाबो बेबायदि जागोन खोमा साननानैहाय जोङो भटखौ जोङो होनो गोसो जायाखै। बिथाङा बुंबावदोंखि सोरजों जुलि जायो, सोरजों जुलि जाया, बियो आंनि चइस होननानै बिथाङा बुंदों। बिथाङा बुंनांगौमोनखि नोंसोर आंनो भट हो, आं बर'नि हारिखौहाय आङो दिन्थिगोन, बर'नि बेबायदिनो जौगानायखौ आङो लाबोगोन, अन्नानै नोंसोर आङो भटखौ हो होननानै बिथाङा बुंनांगौमोन। जोंबो बुंनो हायो जे भट होनांगौ होनाङा बियो आंनि चइस होननानै जोंबो बुंनानै लानो हायो आरो बिथांनि बुंनाय बायदि।